सम्पा बिप्लबखौ फिन खेबसे गासैखौबो फरायफिननाय थाबावबाय आं दिनै बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों दिनै गायन' प्रब्लेम दिनै हार न'खरावनो दिनै मा होनो गायन' प्रब्लेम जानानै फैयो दा दिनै आं हिन्जावफोरनि प्रब्लेमखौहाय लानानै एसे रायज्लायनो सानदों जायफोरहानाखि पिरियड जाब्ला उदै सायो बेफोरबायदि पिरियड स्टार्ट जानायनिफ्रायनो गथ'फ्रा उदै सायो एबा बेफोरबायदिनो गिदिर जाजासिमबो हाबा जाजासिमबो उदै सायो दिनै बिनि थाखाय दासिमहालागै 100% सल्युशन दिनै गोबां मानसिफ्राबो मोनाखै जानो हागौ दिनै गोबां मानसिफ्रानो मोनबाय आरो गोबां मानसिफ्रानो मोनाखै गोबां मानसिफ्रानो डक्टरनाव थांनो बायो एबा थाङा सन'ग्राफि हारि खालामजाया बेफोरबायदि स' बिनि थाखायनो आङो मानो दिनै गोबां मानसिफ्रानो मोजां जाबाय जायफोरहानाखि उदै सायो पिरियड जाब्ला एबा बगास्राब जायो बिसोरनि थाखाय मानो मोनसे गोदान प्रडाक्ट लानानै फैबावदों आङो नै सेनिटारि नेपकिन लानानै फैदों जायफोरहानाखि पिरियड जाब्ला उदै सायो दिनै गोबां मानसिफ्रानो मुलि जाबाय थानो गोनां जायो जुदि नै बेखौ बाहायोब्ला मेन्स जाब्ला उदै सानाया माब्लाबाबो मुलि जानांनाय नङा दिनै जोङो मानो जों मेथाइ हारि जानानैनो जोङो 300 थाखाखौ जोङो गारो नाथाय जोङो जुदि बे बुस्थुखौ बाहायोबा जोंनि बे प्राइभेटफोराव इनफेक्शन जानायाबो जानाय नङा आरो जायफोरानाखि वाइट डिसचार्ज जायो बिसोरनि थाखायबो दङ नै बियो जाहैबाय जायफोरहानाखि बेफोरबायदिनो उदै साबाय थायो पिरियड जानायनि सिगां एबा पिरियड जाखांनानै एबा पिरियड जाब्ला बिसोरनि थाखाय आरो गानबानो माने बेखौहाय जुदि जों पेन्टियाव लानानै जुदि होयोब्लानो दिनै बिराद मोजां रिलेक्स मोनगोन आरो बेयावहाय माने मुलि दङ बे सिङावहाय मुलि होदेरनाय दङ आरो बांद्राय आनकन्ट्रल बा माने आयुर्वेदिकनि जोङो मा होनो आंनि मुलि गायन' केयारखौ हरदेरो आरो बेखौ हरदेरो आरो बेजों लोगोसे दंदेरबावो नै गायन' प्रब्लेमनि जायफोरहानाखि गायन' प्रब्लेमनि दं वाइट डिसचार्ज जानाय उदै सानाय गथ' मोनै गोबां खामानि होयो आरो बे मुलिया बेजों लोगोसे जायफोरहा आनकन्ट्रल पिरियड जाना उदै सायो नै बियो बेनि प्राइसखौबो आं खोन्थाखाबाय नै बेयो अनलाइनावलाय एसे बारा जागोन जुदि न'आव लांफैयोबा 230 लानाय जागोन आरो बिराद मोजां बियो गोदान प्रडाक्टसो दिनै बेहा खेवग्राबो दंखायो बिराद मोजाङै नै 8था पिस थायो बियो जायफोरानाखि पिरियड उदै सायो पिरियड जाब्ला उदै सायो बिसोरनि थाखाय आरो जोङो मास मोनसेयाव मा थाङो सोरनिबा गांबा मोनबा पेड एबा 6टा पेड बेफोरबायदिल' थाङो स' बिनि थाखायनो बाहायनो हागोन सोर सोरनो नांगौ आङो स्क्रिनावहाय नाम्बारखौ होनाय जाखागोन नोंसोरो मोनगोन आरो जायफोरहानाखि आनकन्ट्रल वाइट डिसचार्ज हिन्जावफोरनि बेफोरबायदिनो बगास्राब जाबाय थानाय बेफोरबायदिनो उदै ख्रेब ख्रेब सानानै बेफोरबायदिनो एनिटाइम गाइखेर दाखा बायदि गावनानैहाय बेफोरबायदि जाबाय थानाया बेखौ बाहायदेर नोंसोरो निस्सय रिजाल्टखौ मोनगोन जोङो बाजारनि बाहायो नाथाय बेयो मोजां नङा बेयो सोबखांनो रोङा दिनै मोजां दामि क्वालिटिनिबाल' नाथाय जोङो मास मोनसेयाव जुदि जोङो इसिबां खरसा गारनो हायोबा मोनसे पेकेटआवहाय दिनै बेबो 8था पिस थायो बेनि प्राइसआबो एसेल' डिफारेन्स जायफोरनो नांगौ बगास्राबनि पेड बिसोरो बाहायनो हागोन आरो बेयो नै बिराद मोजां बेबो 8था पिस थायो आरो बेखौ नोंसोरो अर्डार खालामनो हागोन नै बिराद मोजां बियो बगास्राब प्रब्लेमनि थाखायहाय आरो बेखौ गानबानो माने बे सिङाव इनफेक्शन जानाय मानलुनाय बिसोरो माब्लाबाबो थानाय नङा आरो बेखौ पिरियड जाब्लाबो गाननो हायो पिरियड जाब्लाबो गाननो हायो जेबो प्रब्लेम नङा